आलासि फैनाय दङ जे बिमाया पारमिसन होखाबाय बिजामादै नागिरनो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय माने दा फिसालाया नै गगा मोनदों नालाय बेनि थाखाय आङो माबा काप सिराप रेडि खालामदों आरोना नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनै नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो जस्ट नायलांबाय थाबानो जाबाय अननानैहाय दा नै आङो रेडि खालामबाय बेवहाय नै जिरा लाबाय हालदै एसे थुलसि बिलाइ 8टा ओमफ्राय दालचिनि फिसा मोनसे ब्लेक पेपार गरब्रै लाबाय नै ओमफ्राय नै मा होनना बुङो बेखौ हाइजें फिसा लाबाय ओमफ्राय दैबो लाखाबाय नै दैबो लाखाबाय न'निनो बेरेमोदै न'नि नङा बायनायबाबो होमबाबो न'आवनो जानाय आरोना बियो नै बेजोंखौ एसे देनानै लाग्रोसै बिदि जाबाय होनबा दै होनोसै बे गासिखौबो गिलाससे जाजोबना होआसै आङो ओमफ्राय बेवहाय थुलसि बिलाइ दालचिनि नै जिराखौहाय सुना हरबाय आङो एसे हालदै एसे होबाय नै बिसोर हाइजें देनाय ओमफ्राय ब्लेक पेपार देनाय दा नै गोदौगासिनो बियो 3-4 मिनिटसो गोदौ होनानै बेखौ थारमाने दैया जेसेबां होदोंमोन बेनि आधा जानाय बेखौ गोदौ होबाय थागोन आरो थ' बे गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे हानि दङ बेरेमोदै बे बेरेमोदैखौ आङो बेयो न'आवनि नालाय न'आवनिखा नालाय बेखौ दा आं गोदौबा होगोन आरो दा एसे बियो गोदौबाय थाथ'दों 3-4 मिनिटसो बे गोदौनाय गेजेरावनो आं दा होगोन बायनायबा हाथायनि बायनायबा माबाया बेरेमोदैया बे बायनायबा होमबा दाहाय लास्टावहाय बेखौ जे माबाखांबा जाजोबखांबासो बेखौ लगायनानै होनांगौ आरोना ओमफ्राय खिन्थु र' हानिबा गोदौफुनाय गेजेरावहाय होनाय जागोन जायफोरनि गथ'आहाय 1 इयारनि गाहायनियावहाय बेखौ हानि होनो नाङा बेनि बदलै गोदै खालामनो थाखाय मेथाइ होनो हायो बे एसे गोसाब्रोम जागोन नालाय ओमफ्रायहाय दा बेखायनो बेखौ गोदै खालामनो थाखाय बे हानिखौ होनाय जादों खिन्थु जायफोर 1 इयारनि गाहायाव बिल' 1 इयार बेयाव बिल' 1 इयारनि थाखायहाय बे हानिखौ होनो नाङा आरोना जायखिजाया हानिखौनो होनो नाङा बेनि थाखाय गोदै खालामनो थाखाय मेथाइ होदेरना होबानो जायो थ' होनबा बानायबाय थानोसै नै दा नै बियो गोदौैहाय माबा जाबाय माने हाफ जाबाय आरो ओमफ्राय दा नैबेखौहाय एसे गोदै खालामनो थाखाय आङो बे बांद्राय गोदै नङाबाबो लोंनाय नङा दा हानिखौ होसिगोन बे गोदौबाय थानायावनो एसे गोदै नांथारगोन बेनो जासिगोन बे ओरैनोथ' माबानिबा गिदिरफोरनिबा बेखौ होआबाबो जायो जेनेबा गोदै नङाबाबो लोंनो हायोना उन्दैफोरनिबासो जेनेबा गोदै नांलायगौ जायो बिदि होनानैहाय 15 सेकेन्डसोल' बेखौहाय फुदुंबानो जाबाय आरो होमबानो रेडि जाबाय ओमफ्राय दा बेखौहाय एसे दुंब्रुदआवहाय सामसथामसो लोंहोनोसै गिदिरफोरबा बेखौ फुराखौनो लोंहोनो हाबाय ओमफ्राय बे उन्दैबा सामसथामसो बेबायदि सामसथामसो लोंबानो जाबाय आरो बेनो जाबाय जेनेबा काप सिराप लोंहोआबालानो बेखौ बदलै बेखौ लोंहोनो हाबाय आरोना जाबाय बेनो आंनि रेसिपियाहाय जों बेखौनो लोंहोयो नोंथांमोनाबो जुदि सोरबा माने काप सिराप गैयाबा जुदि काप सिराप लोंहोनो गोसो गैयाबा बिदिखौ लोंहोनानै ट्राइ खालामनायनो हागोन आरो माने लोंखायो फदुआ गोदैनो जा खुसि होनायनि सिगां माने मुलि होननानैहाय ओमफ्राय एसे टेस्टआ एसे बोरैबा मोनदोंगोन आरोना बियो दा बे जे सिराप बे बानायनायखौहाय माने ओरैनो बिदि गगा मोननाय गुजुनाय बेफोरावहाय उन्दैफोराबो गिदिरफोराबो लोंजायो ओमफ्राय खिन्थु जेलानाखि लोमजायो बे समाव दौनो नाङा आरोना बेखौ हले गोसोआव ला बे लोमजानाय समाव दादौ आरो बिदिखौहाय दालिनि पक'रा बानायनानै जानोसै दिनैहाय बिराद जानो लुगैदों आङो पक'रा नै फोरला नाथुर जुनाय ना गोरान नाथुर जुनायलायनो फोरला न'नि फोरला बियो ओमफ्राय नाथुर
खांख्रिखला भाजा बियो आरोबाव हांसो गारामा आंना ओंख्रिया नै खांख्रिखला भाजा दालि पक'रा ओमफ्राय नैबे बुट बाथोन फोरलाजों नाथुर ना गोरान थिं थिं सान्दुं जालायबाय नै जि मोजां रेनब' नै बिसोरसो नुनानै खिथाफैदों आंनो दा लोगोफोर बेलासि जाबाय नालाय बेलासिनि आलासि फैनाय दङ जे बिनानाव बे बिनानावा थारमाने गामियाव फैनानै माने बायदिसिना माने लगायला लगायलि बेबायदि जानो लुबैदों होननानै बुंदों आरोना माने बे फैबाथाय जोंहा सानैजों बिराद इन्ट्रेस्ट जायो आरोना बेबायदि जानाय लोंनायावहाय बेबायदि एकदम फुरा बानलु गोसा माबा माबि लगायलाबायनानै जानायावहाय बिराद इन्ट्रेस्ट मोनो आरोना दा जोंहा सानैजों बेबो आंबो थाबाथाय माने बेबायदि जानाया जाखाथारो दा नोंथांमोनजोंबो दिनै आं बेखौनो शेयार खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों मा मा जानो नागिरदों मा खालामनो नागिरदों थौदो होमबा नै उसुङावसो फैग्रोबाय आङो माबा मा होनो गंगार दुन्दिया खानो दे खादो अबे गिदिर हो नै गंगार दुन्दियाबो लाखाबाय सिखाराबाय दानो बानलु थबसा खानानै लाग्रोखानोसै बिदियावसो सिखारखायो बियो नै खानानै लाजोबखाबाय आं रेडि मोजां जाबाय नै रेनब'आ लोगोफोर दासिमबो आंथ' बिराद एक्साइटेड जायो नुयोबा माने बिराद साइज नुयोना सानफ्रामबोथ' जाबाय थाखाया ना गोदोनि मानसिफ्राथ' बिराद एक्साइटेड जायोमोन ना न' सिङाव थायोबा दाबोनो आङो माने बायहेरायाव ओंखारलायनानै सोरबा खिन्थायोबा जुदि बायहेरायाव ओंखारलायनानै नायफैयो आरोना रेनब'खौ दा नोंथांमोनाबो सोरबा बिदि नामा जे रेनब' नायनो बहुत एक्साइटेड जानानै थायो नामा खिथाहरबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सनाव नै बिराद समायना नुदों नै फुरा ओरै ग्लाव जाजोब्बाय नै जोंनो मोनसे जिनिस नांगौ बेनि थाखायनो नै जोङो ओरै खना खना ओंखारबोदों नै खाथियावनो गिर्जा बे गिर्जायावहाय हनै बेल बुगासिनो ओइ लाय लांफैदों जोङो लाय नै आयौ आसुर दाबायानो थल्ल' नै आयै जि मोजां दाबाय आरो थल्ल' बायबाय मा जाखो बे जानायनि थालावनो नायदो जबाय नैहाय बेनि हाबानि अमाफ्रा दाबोनो जानो रोङा नै सोरबा फसायोबा एसे होनहरगारदोसो दोनखाजोब्बायमोन नै दोनखाजोब्बायमोन फाननांगौलायबायसो नै अमाफ्रा थास दाबोनो जाया बुरि गलायलांबाय नै माबा बिजामादै नागिरगासिनो गाव नै बिमायाबो बिदि खिन्थानानै नागिरनो थिनखाबाय हनै बिमाया पारमिसन होखाबाय बिजामादै नागिरनो इउटुबाव खिन्थानानै नागिरनानै होदो बेनो होननानैहाय नों लिरनो हायो बिदि लिरनो हायो बिदि आंना आखाइ मानसोगारो दै होनानै लेबबाबो आखाइ मानो आंना बिदिनो जाबोदो आंना औ खमलायाबो दे लाबोदो मामिका हायाखैलै
रेडि खालामबाय जोङो दा नोंथांमोनजों बेखेवहैनोसै आरोना बेखौहाय दा न'आवहाय जाया आरो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगायावसो जाहैगोन फुरा रेडि खालामनानै लाजोबखाबाय नै गासिबो थौदो होमबा दा नोंथांमोनजोंहाय बेखौ आनबक्सिं खालामहैगोन दे बेयाव जाहैनोसै थौदो होमबा फैदो बहाय जाहैनो नागिरदों बेयाव मा मा दं जानाया जि गोथाव जाबाय लोगोफोरा मा होनो सानदोंमोनलाय माने आंखौहाय माखासे आगैमोनाहाय आब' खानाया बानायदो होनबाय थायोना ओमफ्राय आङो बिदि होनबाथाय माने सानो आरोना बानायमारनांसिगोन नामा होननानै सानो ओमफ्राय खिन्थु मेनटेन खालामनांगौआ दा बहुद दिगदार आरोना बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन माने दाथ' आङो बेनि थाखाय मेनटेन खालामनो जेबो टाइम गैथ'थारा बेखायनो आङो हाजारखि बोरैबा नुबाबो आं थाथ'नोसै आरो होननानै सानो आङो ओमफ्राय दा आङो 3 years 4 years बिदिनि बारा जाबासो माने नायनोसै सानदों आरो दा खालामथ'नो हाथ'थारा आङो मेनटेन खालामनो हाथ'थारा बेखौनो लाथ'बाय थानांसिगोन आगैमोन बेनोसै आरो आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानबाय थादोंमोन बे माखासे आगैमोना बुंहरोमोन नालाय आब' खानाया बानायदो होननानैहाय खिन्थु आङो आब'आबो उन्दै नालाय दा बानायथ'नो हाया बे खानायनि मुलिफोरा बिराद गाज्रि जायोना ओंखायनो आङो हाबहोनो गोसो गैया आरोना दा बेखायनो बानायथ'वा आङो दे आगैमोन उनावहाय नायनोसै नै आङो जानोसै बिराद गोथाव ओरैनो दोनथ'दो बेफोराव नैबेफोराव दोनथ'नोसै दे अखा हाबाय थांसै जाजोबनो हायासै नै जुफिनसै जुनानै लांफिनसै अखा हाना होबायलै जि गोथाव जादोंमोन जोङो लोगोफोर ओमफ्रायहाय जि अखा मोफ्लामनाया ओमफ्राय फ्रि फ्रि थाइफ्रिबायबो आरो अखा मोफ्लामनानैहाय बेखौनो बिदि फोथारावबो थाजाया नालाय ओमफ्राय नै लामा माबाबाबो मा होनो थाबायबाबो जानायानो गारा आरोना बयबो जाबोगासिनो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जायफोर टाइम दिहुननानै आंनि भिडिअसफोरखौ नायो बेनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं